যে চিনি সোসাইটিও যে তাবুক যে সিকলারক যে ওই ধরনের সামঙ্গ যে গুবুরি দंमोन মো বিলাই কি চাইয়া থিরাঙ্গো চিনি বাই খুবুंगो हामिया नंगाकाय अमनि बागै बो जों गनाय ओंखाय तेकाइसा आं दिनै जेहेतु नर अर फाइका आं नमो सानाय जे 25 डिसेम्बर जनजाति सुरक्षा मंचर आगरतलाव जे इनको खायनानि जे मिसिल खायनाय हिमानि अमनि एगेन्स्टबो अंतत आंनि पार्सनेलि आं अमनि एगेन्स्टबो बोसानाय कारण और धर्मगतभावे जोंनो तंथानो दै चिरि तिप्रासारंनि बिसिंगो वालाय सुग्लाय खालायनायनि बागै जे ताबुक जे चेष्टा खायदोंमोन अमनो जों माका सुनाय तागै शुधु ख्रिस्टान जारा जनजातिनि कोननाबा आं प्रथमनो सानाय जारा अ दाबिति सानाय बर प्रथम जारा बुंनि दलो तंनाय बीजेपी पार्टीओ जारा तंनाय मिनिस्टार विकास देबबर्मा पातालकिना जमातिया कविता जमातिया मंगल देबबर्मा शुक्लाचर नुवातिया प्रेम कुमार रियां न खबे गोबां जारा ख्रिस्टान बरक जारा बीजेपी तंनाय दिनै ख्रिस्टान तै जय श्री राम हिन्नाय बरकनि एसटी सर्टिफिकेट सिगां बातिल खायना नांथन बरकनि एसटी सर्टिफिकेट सिगां बातिल खायना नांथन सुतरां जों धर्म नतै जे और त्रिपुराव दांगा फोनांनानै बागै जे चेष्टा खायदोंमोन अमनि प्रतिबाद जों माबो सालायनाय जों खरां माति सानाय ककमा सानाय आबनि बागै आं जतन नकयनाय ख्रिस्टान नन ख्रिस्टान जत दफनि बरक जत धर्म तंथारथि तंनाय बररनो आं कयनाय ओ जे षड़यंत्र तंमोनि अमति खेत जिनि बिसिंगो जे वालाय तगलाय बुलाय खालिनानै जे चेष्टा खायदोंमोन मनो ज कासुनान बागै जतन खरां तिसाय बोसाना नंथन अबन बागै आं जतन थानो आं कयमोन तंनाय